खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 26 सेप्तेम्बर 2020 सुनिबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि भुटान बर्डार ओनसोलफोराव सानफ्रामबो मैदेर फैनाया बांनो हमदों। अखा हानायजों हाग्रायाव आदार मोनजायैनि जाहोनाव भुटान बर्डार ओनसोलफोराव मैदेर फालो फैगासिनो दङ। आंबो भुटान बर्डार खाथिनि जोंनि गामि खाथियावबो सानफ्रामबो मैदेर फालो फैबाय थायो। लोगोसे क्वारेन्टाइन सेन्टाराव थानांगौनि समखौ 24 घन्टाल' खालामनाय जाबाय। गुबुन रायजोनिफ्राय नोंथांमोना जुदि आसामाव फैनोब्ला नोंथांमोना फैनो हासिगोन। अनलि 24 आवार्सल' क्वारेन्टाइनाव थानांसिगोन। जोबोर मोजां खौरां, नोंथांमोना आसामनि बायजोआव दंबाथाय फैनो हासिगोन। गुबुन फारसेथिं अरुणाचल प्रदेशनि सानै हौवा आरो हिन्जावा गावसोरनि 22,000 स्कुवेर मिटार हाखौ डनेट खालामदों। मडेल गामि खालामनो थाखाय हाखौ डनेट खालामदों। हा डनेट खालामग्राफोरनि मुङानो जाहैबाय गिबि तात' आरो मिनलि तात', सानैबो बिसि आरो फिसाय नैबेसोरमोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय बाक्सा जिल्लानि तामुलपुराव बर' हान्जाया हेमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावदों। हेमन्त बिश्व शर्माया गोबां खामानि मावगासिनो दङ आरो बैफोर खामानिखौ जोंनि बे माखासे सुबुंफ्रा मोजां मोनाखै। दा बेनिखायनो बर'फ्रा हेमन्त बिश्व शर्मानि मुसुखा खालामनानै सावदों तामुलपुर ओनसोलाव। लोगोसे बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो रादाय होनाय बायदियै 6 दाननि उनाव मावफुंनो आगान सुरबाय। माने जोंनि बे बिटिआरखौ 6 दाननि गेजेरावनो कमप्लिट खालामसिगोन। आसा खालामो बे बिटिआरनि दफाफोरा थाबैनो लुफुंजानानै जोंनि बर' हारिया मोनसे गेरेमसा महर मोनदों। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोराबो मोनसिगोन बड' कछारी अट'नमास काउन्सिल। बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। आसा खालामो बिथांमोना बे बड' कछारी अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो मोन्थों होननानै। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गसाइगाव सिभिल मावख'नि लांगोनायाव आसाया एसटि आरो साहा बागानाव हाजिरा मावनाय सुबुंफोरनि रांखौ बारायनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों गसाइगाव जिल्लानि आसानि दैदेनगिरिफोरा। लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' फिसाफोराबो गोलैफासिगोन जोंनि बे बिटिआरआव। बिथां जयन्त बसुमतारिया बुंनाय बायदिब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' फिसाफोराबो बिटिआरआव गोलैफागोन होननानै बुंदों। मैयाहाय बुंदों खौरांगिरिनि मेलजों। आसा खालामो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' फिसाफ्राबो थाबैनो जोंजों गोलैफाथों। नङा होमबा लोगोफोर? बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो गोबां खस्थ' मोनबोगासिनो दङ। दा बेनिखायनो आं बुंदों बिथांमोना जोंनि बे बिटिआरआव गोलैफानानै थाबैनो डेभेलप जानांगौ। लोगोसे तरुण गगैनि हेल्थ कन्डिशना सिगांनिसाय एसे मोजांसिन जाबाय होननानै फोरमायदों। माने बिथांखौ दाखालि आइसिइउ रुमाव दोन्दोंमोन, दा बिथांखौ एसे मोजांसिन जाबाय होननानै फोरमायनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय दान मोननैसो सिगां जोंनि बे बिटिआरआव गोबां हाथियार आरो गावग्रा गुलि मोन्दोंमोन। नाथाय बेफोर हाथियार आरो गावग्रा गुलिफोरा सोरनि बेखौ दासिमबो आसाम सरकारा फोरमायनाय जायाखै। सोरबाबा सान्दों बारग' एनडिबिफोरनि आरो सोरबाबा सान्दों आलफाफोरनि। नाथाय बेखौ दासिमबो आसाम सरकारा फोरमायनाय जायाखै। जेब्ला फोरमायगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय तामिलनाडुनि मादुराइ होननाय दरसे जायगायाव सासे सेंग्राखौ माखासे दुथांफोरा बुथारनानै बा खास्रि बिस्रि बुथारनानै दंफां सायाव फासि होनानै गालांदों। आरो बै सेंग्राया नैबेनो, बेनि मुङानो जाहैबाय रामेश। दा बे जाथायनि सायाव पुलिसफोरा दायनिगिरिखौ नागिरगासिनो दङ। नागिरनाया सोलिगासिनो दङ, नाथाय दासिमबो नागिरनो हायाखै। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय मेघालयाव मैयाहाय अखा हानानै लेन्डस्लाइड जानाय जाथायाव बा अखा हानानै हा गुगानाय जानाय जाथायाव सासे आइजो क्रिकेट गेलेगिरि राजिया आहमेदाबो थैनांगौ जाबाय। बिथाङा सासे नेसनेल लेभेलनि क्रिकेट गेलेगिरिमोन। बिथाङा मैयाहाय हा गुगानाय जाथाय जानायाव थैनांगौ जाबाय। बेजों लोगोसे गासै 3 सुबुंफोराबो बे हा गुगानाय जाथाय जानायाव गोमानानै दङ। बे जाथाया मेघालयानि इस्ट खासि हिल्स जिल्लायाव जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि बे सा सानजा भारतआवबो अखा हानायजों हा गुगादों आरो गोबां मानसिफ्रा थैनांगौ जादों। आसा खालामो जोंनि बे आसामाव बेबायदि जाथाया दाजाथों होननानै। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो जोबोद गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।
Salah kebersihan beberapa mata mungkin bro. Ini cara bicara kagak mau mata mana belum? Salah.